आरो बियो जोंनि यां जेनेरेशन्सनि थाखाय गिदिरथार बे मोनसे मेसेज आरो दिनै नैबे आंनि दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा जे माहारियारि आफाद बनसु आफादनिफ्राय दिनै आफादगिरिया मा बाथ्रा फोरमायदों स' रायजोफोर नोंथांमोना बनसुनि बुंनाय भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। दिनैनि बे बर'नि फार्स्ट रेकर्डेड बड' एलबाम आंनि गोसोनि गोदै राव दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं दिनै बिथांमोनखौ दिनैनि बे सिलभार जुबिलियावहाय जोंनि बिथांमोननि जे कमिटिनि एबा प्रडाक्शननि दैदेनगिरि बिथांमोना इनभाइटेसन होदों बेनि थाखाय आं जोबोद बिथांमोनखौ धन्यबाद होयो। दा दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनानै आङो दिनै गोबां जोंनि बर'नि सिनियर आर्टिस्ट बिथांमोनखौ आं लोगो मोनदों आरो आंनि गोसोआव मोनसे दिनै रंजाखांनाय फैदों जिहेतु जोंनि बर'फोरनि जे आर्टिस्ट बिथांमोनहा सिनियर आरो जुनियरनि गेजेराव दिनै बे ज'जालायनाय बे हाबाफारिखौ मोननो हादों आरो बियो जोंनि यां जेनेरेशन्सनि थाखाय गिदिरथार बे मोनसे मेसेज आरो दिनै नैबे आंनि गोसोनि गोदै राव जाय बे एलबामनि गेजेरजों जोंनि बर' हारियाव फार्स्ट रेकर्डेड एलबाम जानो हादों बियो मोनसे जारिमिनारि मोनसे हाबाफारि आरो बेनि गेजेराव जों नुनो मोनदों दे जारिमिनाव नायोब्ला बे आसामावनो बै समावहाय खुनु रेकर्डेड मोनसे आसामिस ससाइटियावहाय गैयामोन जायनि समाव जोंनि बर' हारिखौ मोजां मोनग्रा आर्टिस्ट बिथांमोनहा खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनै बे एलबामखौ बरननो हादोंमोन। बियो मोनसे जोंनि थाखाय मोनसे आयना बादि जानानै थाबाय आरो बिनि गेजेरजों जोङो मिथिनो हायो दे बर' हारिया दिनै कालचार गैयाबा बर' हारिया दिनै कालचारखौ इम्परटेन्स होआब्ला बर' हिसाबै बुहुम बिखायाव गेरेमसा हारि जानो थाखाय जों मालाबाबो हाया आरो आं बे मेडियानि गेजेरजोंनो बुंनो लुबैदों दि जोंहा दिनै जिखि गभर्नमेन्टआनो जोंनि काउन्सिलखौ सालाया मानो आरो जोंहा दिनै स्टेटनिफ्राय आरो सेन्ट्रेलनिफ्राय जे दैदेनगिरि बिथांमोनहा पार्लियामेन्टआव सौहैया मानो आसाम लेजिस्लेटिभआवहाय सौहैया मानो दिनै जोंनि सिनेमा जि पार्ट दे आर्टिस्ट बिथांमोनखौ मान होनायजों लोगोसे बिथांमोननि डेभेलपमेन्टखौ जेब्लायबो सिन्था खालामनांगोन आरो आं दिनै बर' माहारि फरायसा आफादनि जानानै आं बेखौनो बुंनो लुबैदों दे जोंहा दिनै बे आंनि गोसोनि गोदै राव जाय जारिमिनारि मोनसे बर'नि फार्स्ट रेकर्डेड भिडिअ एलबाम बेवहाय जोंहा दिनै बे मेथाइखौ सुजुगिरि मनिराज बानग'वारि बिथाङा दिनै जोंनि सेन्ट्रेल कमिटि बर' माहारि फरायसा आफादनिनो कालचारेल सेक्रेटारि आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै जोंनि मानगोनां जोंनि एक्ट्रेस बिथांमोन दं दोना राजु बिथांमोन दं आरो नैबे आब' जोंनि एक्ट्रेस सिलिमोन दं दा आरो बेजों गेजेराव जोंहा दिनै बेखौ दैदेननाय जोंना प्रडाक्शननि आदा सत्रजित बिथांमोन आरो जोंहा आदा महेश बिथांमोना जेब्लायबो जोंजों दानि जेनेरेशन्सफोरजोंनो थानानै दासिमबो मेंनो रोङाखै आरो दासिमबो दे फैबाय थानाय समावहाय स्पेसियेलि जोंना आदा सत्रजितआ बर'नि पेट्रियटिक सं आरो जितु बनसुआ जि सोमावसारनायनि ब्रैथि खलबनि जि दावहा बेखौ लांगासिनो बेनि गेजेराव जि मेथाइफोर बरननाय बेखौ जों सावरायलायनायनि गेजेरजों दिनै जों कालचारखौ जौगाहोनायनि फारसेबो जों गोबां सिन्था खालामबाय थायो आरो आं आसा खालामदों दे दिनैनि बे मोनसे ग्रान्ड सेलिब्रेसन सिलभार जुबिलि सेलिब्रेसन आरो ग्रान्ड माने जोंनि आर्टिस्टफोरनि गेजेराव गेट टुगेदार बियो जोंनि यां जेनेरेशन्सफोरनि थाखाय ग्रेडिटार मोनसे मेसेज जायनि गेजेरजों जोङो दिनै सिनियर आर्टिस्ट बिथांमोनखौहाय जों सिनायनो हायामोन आं दिनै प्रेक्टिकेलि सोरबा सिनियर आर्टिस्ट बिथांमोनखौ आं दिनै मोगा मोगि लोगो मोननो हादों जोङो एलबामावल' नायोमोन आरो बेफोरबायदि हाबाफारिया जोंनि गेजेराव जानांगौ जिहेतु कालचारानो जोंनि मोनसे थांनानै थानायनि खुन्थिया आरो जाथि हिसाबै जों बुहुमावहाय गेरेमसा हारि हिसाबै सिनायजानोब्ला जों कालचारखौ जों लाखिनांगोन जाय समाव नैबे एलबामाव बरनदोंमोन आंनि गोसोनि गेजेराव जों स्कुलाव फरायनाय समाव जों नुनो मोनदों जोंनावबो मोनसे गोजोननाय एबा रंजानाय एबा बे
एलबामखौ नुनो मोननायजों लोगोसे मोनसे एनकारेजमेन्ट फैदोंमोन। नाथाय आं दिनै नैबे हाबाफारियाव नुजाफैनो हानानै नैबे सिलभार जुबुलियावहाय दिनै आर्टिस्ट बिथांमोनजोंनो मोगा मोगि जानानै आं बांसिन गोजोननाय मोनदों आरो आं आसा खालामदों जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ फैबाय थानाय समाव जिहेतु कालचार सेक्सनावहाय बिथांमोना इम्परटेन्स होयो आरो कालचारखौ जोंनि बर' हारिनि मोनसे गेरेमसा हारि दानायाव बाहागो हिसाबै बिथांमोना इम्परटेन्स होनानै फैबाय थानाय समाव खामानि मावलाङो। आं बेखौनो बिथांमोननिसिम खावलायनानै आं दिनै बेयाव सफैनायनि गेजेरजों आं जोबोद गोजोननायखौ फोरमायहरनाय थाबाय। अब्ला मानो गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय जोंहा बर' हारिनि माहारियारि आफाद जायखौ जों मिथियो बनसु, बै बनसु आफादनिफ्राय दिनै मा बाथ्रा बुंखो दिनै नोंथांमोना गासैखौ बुजिनो हाबाय। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।